लसनाफोर नै हरनि 12टा बारबाय ओमफ्राय दा फिसालाखौ लायनो थांनो ओंखारबोबाय आङो फिसालाखौ लायनो थांनो नागिरदों दिल्लीसिम एग्जाम जोब्बाय नालाय फिसालाया ओमफ्राय गाबोन फैसिगोन बेखौनो लायनो थांनो ओंखारदों आरो आंबो स्टेशनाव फैबाय नोंगुमैया दोनबोदों आंखौ मोनानि 12:30 आरोखि दा 12टा बारबाय दंबावो 20 मिनिटसो दंबावो थांबाय थागोनसैलाय दा उन्दुनानै दा नै अखानायै फुं जालायबाय आङो दिल्लीयाव सौफैबायानो माने मैयाथ' मोनायाव गाखोबाय डाइरेक्ट उन्दुनाय जाबाय लाइटबो खोमोरजोबखाबाय नालाय भिडिअबो बानायनाय जायासै सौफैलायबाय नै दिल्ली स्टेशन खानाया खिस जायो खानायाल' आंनिफ्राय जौसिन जालायलायनाय नै नङा फाइनालि लोगो मोनबाय नै फिसालाखौ खानायखौनो माबायदि सिनजानानै फैखोथाय गथ'आ सिनबाय नालाय सिनबायनो आं सिनना होफिनसै गाबोन उन्दुनाया बिराद डिस्टार्ब जाबाय होननानै बुंनानै ओंखायनो साइलेन्ट खालामनानै लाबाय आङो मेट्र'जों थांनोसै दा दिल्लीसिम दिल्ली रेलवे स्टेशनसिम आरो आलासिफोर लायबावनांगौ रेलवे स्टेशनावबो सानै एक्ट्रेसफोर फैगासिनो दङ जोंना मोनाना बिदि मोना फुरा फुल बास मोनो मेट्र' स्टेशनानो थाबायनाय फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखै ब्रेकफास्टबो मोनजायाखै ओरैबायदि उखैनाय मोनबाय आङो मैयानो माने ओंखाम एसे एवनानै लानानै फैनो नागिरदोंमोन दाना बिफायानो बादा होबाय बावनो मोनखायो होनबाय दाना जेबो दैबाय फैया ना दै ना ओंखाम ना खालि साहाल' बिस्कुट जानोसै दा बैयाव बिस्कुट दङ आं बिस्कुट बिमा फिसा गुरनै बिस्कुट जाफ्लानानै थांनांसिगोन थांनानै फ्राइड राइस जाहैसै ना मा जागोन ओमफ्राय बिबैमोनहाबो जेबो ओंखामबो जाया जेबो जायानो मैयानिफ्रायनो ओरैनो फैनाय ट्रेनाव ओंखामखौनो जानो हायानो बिसोरनोबो लानानै थांनांसिगोन जायानो जानो हाया दाउदै रुनाय लाबोनायखौसो जागासिनो मैयानि दाउदै रुनायखौनो जागासिनो जाहैदों नन फ्लावारिं बिफाङानो जा मोजां नुदों नै बिबार बायदि दा नै मेट्र'आव गाखोफिनबाय नायजाखाला नै हरावबो उन्दुनो मोननायानो जायाखै ओमफ्राय दा एयारपर्टनिफ्राय दिल्ली रेलवे स्टेसन थांनोसै आङो ओमफ्राय नै फिसालाया सिट मोनासै बेहा जिराय मोनासै गसंनानै थानांबाय ओरैबायदि हामनानै फैखादों आंना फिसाया एबाराव फरायनायजों हामखो ना माखो बुंनांगौथाय नै फाइनालि दिल्ली रेलवे स्टेसन मोनफैलायबाय नै बारा खोलो खोलोथार स्टेसनाव ओरैबायदि सान्दुं दुंखादों नायनाय बिराद गरमखाबाय सायाव जाहांलायबाय गरमा ओरैबायदिनो आइमोनबो फैगासिनो दं नालाय बिसोरखौ लायनो स्टेसनाव थांग्रोसैलाय रेलवे स्टेसनाव माने बाबुजों समान लांफानो मोननायनि लेंहरदों नालाय आङो नै सफैबाय आरो बिसोरबो फैगासिनो दङ आधा घन्टाल'सै ओमफ्राय बिसोरखौ लाग्रोखानोसै ओंखामबो ओरैबायदि उखैबाय ओमफ्राय खिन्थु बिसोरनिबो टाइम जाबायना ओमफ्राय ओंखामबो जानो हास्लाबथ'ला ज' जानोसै दा बिसोरबो ओंखाम जायाखै नामा ओरैबायदि मेंनायबो मोनबाय ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो ओरै थांलाय ओरै फैलाय आरोखि ओमफ्राय 24 घन्टायावनो सहैफिननांगौ मैया 11:30 न'निफ्राय ओंखारबाय दाहाय 10टासोआवनो सहैफिननांगौ दा आरो दिल्लीनिफ्राय 4:30 गाखोफिनगोनलाय आरो जोङो नै आइमोन फैनाय ट्रेनाव सफैबाय डिब्रुगड़ टु निउ दिल्ली राजधानी एक्सप्रेस दा बिसोरखौ लायग्रोनोसैलाय सिंनिफ्राय माल माथाबो दंना बिसोरनो ओंखारनोबो हाया लानानै लायग्रोनोसै आरो सिंनिफ्राय थांबाबालाय थां हाबनानै हरमै गालां ओरै हाबनानै ओरै फारसे ओंखारगोन बाय
어디 저기 봐. đã thằng ăn thỏ đã thằng ăn không được chị một khi đánh ra là chứ hả thì mặt sợ không mà khi nghe ra là chứ hả muốn ra chơi cái cô chẳng này phải lên được mình đấy này lắm cứ cầm chân đúng ra hàng này bé béo đi lên đi cô rom không sẽ thấy दासिमनो पान्जाबाव थांनायनि गाखोफिनलायबाय सारायसारि थारा जाबाय बेलासिनि दहायथ' ओंखाम जानानै आइमोननोबो लाबोनानै फैबाय बिसोर बयबो न'आव जिरायहोनानै जाहोबाय ओमफ्राय भिडिअ'थ' खालामनाय जायासै आङो दहाय बेनि फिसाज्लाया मबाइलखौ लानानै थाबायना दस्रा रुमाव गैया आरो पान्जाब मोनफैबाय पान्जाबनिफ्राय सफैबाय नै पान्जाब मोनफैबाय पान्जाबनिफ्राय सफैबाय जालन्धर सिटि मोनफैबाय जालन्धर माखासेया जाथारसिलाय हाथारला हायना मुलि नागिरनाय जाथारलायबाय बिसिना हायना मुलि नागिरनाया मोनबाय आयु जाग्रायावनो थाङामोन गैयाबा दंखायोमोन नंगौ Piggy medal do. Nunggu mel sufai nih. Sarai noita. अरे थोड़ा सा तो रुक सकता था दा मिस्टारा लांनो फैबाय आरोखि जोंखौ माने जोंनि क'क्राझारनिफ्राय बङाइगावसेबां स्टेशनावसो ओंखारनांदों नालाय बै जोंनि खाथिनि स्टेशनाव सिट मोनाखै ओंखायनो बेयावनो ओंखारबाय जोङो बेनिफ्राय 1 घन्टा खनि 1 घन्टा लायो दा जोङो गारिजों थांनोसै आरो न'नि गारि लानानै फैखादों नोंगुमैया ना देलाय बिसोरखौ सोलाबायदो ओरै सोजायोबा बे माबे लागोन होनबालाय बाव दोन बे गोजौआव दोन बे माबाखासो आं गाखोनोसै नोङो उन्दुगोन दा जाबाय आं हारसिं माबागोन फैदो दा उन्दुखा होमबा थांसै दा गवासो थांसैलायनो गोलोमदों गय जानो लुगैनो हाथारलामोन जादों हाथारलामोन जाहैदों खोरखि खेवाबा खोरखि खेवा मैला हाबजोबगोन दां ओमफ्राय नै दा लामा ससे फैनानै मोख्रा लानानै फैसा खांदों आरोखि मा होननांगौथाय बिसोरखौ खावालिफोर होननांगौ ना मा होननांगौ मोख्राखौबो नै जि मोजां फाफ्लियाव लालायदों फैसा बिदों आरोखि माने नै खानाय सिननाय बायदिखा मोख्रायाबो
फाइनेलि सौफैबाय न'आव नै रेडि रेडांनो सौफैबाय नै फाइनेलि नै न'आव सौफैथारबाय दा बाबाखौ आङो सोरबा बायदि मोनलायलांबायहाय नै जोंना आलासिफ्राबो मालाय ड्रेस सोलायखांबाय खर' मावनाय मोनजोब्बायनो मोदोम मावनाय ट्रेनाव गाखोनाय बायदि मोनबाय थाबायनो नै आलासिफ्रा मा लाबोदों मा बुस्थु लाबोदों जोंना न'निफ्राय नाय नोगोर बुरजा नुबाय लानायानो मा लाबोदों नै थास' बिसं लाफा दुन्दिया गोरलै उसुमाइ जोग्लावरि मानिमुनि आंना बेसोखा नालाय फाथै गावसोर जानो सबाय होख्रेमखानाय जोसा माइब्रा टमेट' फिसा ओमफ्राय नै आसोलनो मालाय बिजामादैनो गोमो ओमफ्राय नैबे माबेमोनलाय नैबे दाउ फेन्दा बेहा दाउ फेन्दा मैगं ओमफ्राय नै बैग्रि गिदिर खमला दङ आरो नै साहापात दङ बेखौ न' खाथिना बिहरदों नालाय जोंथ' थांसै नालाय नांलामोन ओमफ्राय न' खाथिना बिहरनायखौ लाबोबाय हालदै एसे अमा गोरान बैग्रि गोरान थारुन नाथुर गोरान नैबाव दंनो नाथुर गोरानजों अमा गोरान ओमफ्राय नै जानोबो हायाखै जाहैदों ट्रेनावबो लानानै फैजोब्बाय आइदै थिगसे बुरजाखा ओंख्रिबो संनो रोंबाय नालाय ओमफ्राय ओंखामबो संनानै दोनबाय मामिया आइदै दा ओंखाम जाग्रोनोसै दहाय ट्रेनावबो मोनजादों ओमफ्राय बै सानैया जाया ट्रेनाव जानो हायानो फिसौजोआ जेरै ओंखाम जाया बिसोरबो जानो हाया जाहैदों ओमफ्राय दा न'आव नै बेदर न' खाथिनिखौ संनो थिनलांखादोंमोन नालाय बियो बेदर ग्रेभि संनानै दोनबाय दा जोङो जाहोसाबनोसै दिनै दा एसे फ्रेस जानानै ओंखाम जाना लागोनसै सनाफोर बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सनाफोर